BPFनि बिजाथि राजु देउरिया गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारि लागासिनो। बैसागु फोरबो एबा रंजानाय बोथोरावबो जिरायनाय गैयालासे गोख्रों फोसावदिंनायाव नांथाबगासिनो सनितपुर लोकसभा बियाबनि BPFनि बिजाथि राजु देउरिया। मिथिनो हानाय बादिब्ला राजु देउरिया बैसागु फोरबोनि समावनो बाटासिफुर माइनावस्रि ओनसोलाव रायजोफोरखौ लानानै गोख्रों बिसायख'थि फोसावदिंनाय नांथाबगासिनो दं। बेजों लोगोसे गोबां सुबुंनि अनसायनाय आरो मदद मोननानै सनितपुर लोकसभा बियाबाव गावनि देरहानाया रोखा होननानै BPFनि बिजाथि राजु देउरिया दाबि खालामदों। मानोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि निखावरि आरो दुखुथिया रायजो राजाफोरा आथिखालाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौनो बांसिन फोथायो आरो बयबो मोजां मोनो होननानै राजु देउरिया बुंदों। मख'नो गोनांदि फैगौ 19 एप्रिल खालि 11 नं सनितपुर लोकसभा बियाबाव बिसायख'थि खुंगोन। बेनिखायनो BPF दोलोनि बिजाथि राजु देउरिया आथिखालाव जिरायनानै थायालासे गोख्रोङै फोसावदिं मेल खुंबोबाय थादों। BPFनि बिजाथि राजु देउरिया गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारि लागासिनो। बैसागु फोरबो एबा रंजानाय बोथोरावबो जिरायनाय गैयालासे गोख्रों फोसावदिंनायाव नांथाबगासिनो सनितपुर लोकसभा बियाबनि BPFनि बिजाथि राजु देउरिया। मिथिनो हानाय बादिब्ला राजु देउरिया बैसागु फोरबोनि समावनो बाटासिफुर माइनावस्रि ओनसोलाव रायजोफोरखौ लानानै गोख्रों बिसायख'थि फोसावदिंनाय नांथाबगासिनो दं। बेजों लोगोसे गोबां सुबुंनि अनसायनाय आरो मदद मोननानै सनितपुर लोकसभा बियाबाव गावनि देरहानाया रोखा होननानै BPFनि बिजाथि राजु देउरिया दाबि खालामदों। मानोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि निखावरि आरो दुखुथिया रायजो राजाफोरा आथिखालाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौनो बांसिन फोथायो आरो बयबो मोजां मोनो होननानै राजु देउरिया बुंदों। मख'नो गोनांदि फैगौ 19 एप्रिल खालि 11 नं सनितपुर लोकसभा बियाबाव बिसायख'थि खुंगोन। बेनिखायनो BPF दोलोनि बिजाथि राजु देउरिया आथिखालाव जिरायनानै थायालासे गोख्रोङै फोसावदिं मेल खुंबोबाय थादों।